मालिकनि जायगायाव लांनो हाया आरोना न'आवनो डाइरेक्ट मालिकनि जायगायावनो लिंहरगोन आं बिसोरनि खोथाखौ दोन आं लांना खोनानाय बे एनएसनि न'खरनि जायगायाव लांनो हायो आङो बोराबो जायगायाव लांनो हाया बे मालिकनि जायगायाव लांनो हाया आरोना न'आवनो डाइरेक्ट मालिकनि जायगायावनो लिंहरगोन आं हेल' लोगोफोर नै लोगोफोर फैलायबाय आरो साब्रै बुजालायबाय सिख्ला सानै आरो सेंग्रा सानै लोगोफोर मा जाबावगोन दानि जोंनि बर' सिख्लाफोरा सेंग्राफोर बियो मोनायाव लोगो हमदोंमोन एसे लोगोफोर लोगो हमनानै एसे बुजादो लोगोफोर आरो मा बुंदो लोगोफोर सासे सिख्लाया बुंदो माने न'आव लांनो गियोनो आरो सासे सेंग्राया होनदो माने न'आव लांनो हायो सेंग्राया लोगोफोर ओमफ्राय सेंग्राफोरा मा खालामबाय हमनानै इसोरखौ नुनानै बिदि लाजि फोनांबाय लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअनि सोमोन्दै मा बुंनो लुगैयो कमेन्टआव खोन्थाहरदो आरो नोंथांमोना आं चेनेलाव गोदानबाथाय आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना होदो लोगोफोर बिदिनो नोंथांमोना आरोबाव गोदान भिडिअ नुनो मोनगोन।